जाबाय बे समावहाय गेरुवा बियादुरि बाथौ गोथौनि गोथार थानसालि बाथौनि जायगा दङ आरो गासैबो नुथायखौ दिन्थिफुंनो थाखाय केमेरा पार्सन दिन्थिफुंनो खालामनाय जाबाय खुलुमबाय नोंथांखौ खुलुमबाय दिनै मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सेंमारा लोगोसे गेरुवा बिया बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बिबानाव थानाय जा बाथौ बिबुंसार निउज वेब पर्टेल बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैदों। आङो जाबाय मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम दौरि हानजानि गाहाय देउरि लोगोसे गेरुवा बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मुङा जादों मुस्रि मुकेश बर'। जोङो दिनै गेरुवा बियाबाव मरिगाव जिल्ला एबा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थांफानाय दुलाराय बाथौ गौथुमा जेरैबायदि मागो फोरबो लोगोसे मोनबा फोरबोखौ जेरैबायदि खालामो बेबायदिनो जोङो बावनानै दिनै जोबथा एबा जोंनि जा फोरबो मागो फोरबोखौ जोङो दिनै बावदों आरो बे बावनायाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नुजाफैनाय बिथां आलासिफोरखौ जों गोजोनै बरायनाय गेरुवा बियादुरि बाथौ गोथार गोथार मागो फोरबोनि फोरबो सोलिबाय थादों बे बेसेबां गामिया बेयाव ओरैनो जोंनि बेवहा गेरुवा बियाबाव 14 गामि दं। बेनि भितरावनो गय गामियावबो बाथौ गायसंनायाव एसे गोब्राब जादों मानोना जोंनियाव 9 गामिया बाथौ गायसंदों बाखिखिनिया दंथ'यो बिथांमोना एसे माने उनाव फैगोन होननानै सानदों बा बुंदों जोंनि गेजेराव फोरमायदों। लोगोसे दिनै जा 9 गामिनिफ्राय जोंनि बेयाव ज' जाफैनो नांगौमोन जोंनि बेयाव बियाबाव गय गामियावबो बाथौ थानसालि थानायखाय बिथांमोना थानसालियाव दिनैनि फोरबोखौ बावदों थेदों आरो अराय सम जोंनि गामियाव गय गामियाव थानाय थानसालिफोराव बिथांमोना फोरबोखौ बावगासिनो थायो आरो दुलाराय बाथौ गौथुमा थिननाय बायदियैनो बिथांमोना हाबाफारिखौ मावलाङो। तो बेनि थाखाय दिनै जोंनि बेयाव गेरुवा बियाबनि सिङाव थानाय जा 3 गामि दं जेनेबा हालमारा जाबाय लोगोसे सेंमारा टक्राबुरि बा पातरबुरि बिथांमोनाबो बिथांमोननि बेयाव बाथौ थानसालि गैयैखाय बा गायसंनो हायै थाखाय बिथांमोना दिनै गेरुवा बिया बाथौ थानसालियाव मागो फोरबोखौ फालियो। बे गामिनि सासे फोरोंगिरि आफादगिरि गामि आफादनि आफादगिरि ना बियाबनि आफादगिरि बेहाय गोबां लाइमोन सिबियारिफ्रा खम जानाय नुनो मोन्दों। बियाबनि दिनै गोथार मागो फोरबो हिसाबै गोबां लाइमोनफ्रा बे बाहागो लायाखै गोबां न'खरफ्राबो फैयाखै लोगोसे बे फोरबोनि बेलायाव बेबायदि मानो मानसिनि सिबियारिफोरनि खुलुमबाय आं दिनै जोंहा जिथु बे मागोनि 1 तारिख मागो फोरबो फालियो बे फालिनायाव एसे खम जादों। आङो बियाबनि आफादगिरि गय गामियावबो थानसालि दङ गय थानसालिफोरावहा गावबा गाव गामियाबो आर'जखौ लाखिनो थाखाय बेयाव एसे खम जादों आरो बेयावहा बे गामि 3 दाबो एसे बुंलांबाय सेंमारा हालमारा पातरबुरि आरो टकरागुरि बे 4 गामिया जिहेतु थानसालि गैया बिथांमोना गायसनना लानो हायैखाय बिथांमोनखौ जोङो बे आनसलिक थानसालियावबो दिनैनि बे फोरबोखौ फालिनो थाखाय आङो माने सावरायनानै थिरां खालामनानै आं दिनै खामानिखौ मावफुंहोदों।